जय हिन्द। एक्टर जानानै मा जानो आङो बे भिडिअनि गेजेरजों डायलग होगोन, भिडिअखौ मोजाङै खोनासं। आरो गिबियावनो निमाहा बिनाय थाखाबाय एक्टर एक्ट्रेसफोरनिसिम, सोरबाफोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, गाज्रि मोननांगौ जेबो गैया, डायलगसो। 5 इयार्स राजखान्थिनि सरकार सालायनायखौ लानानै गोबां सोंलु जाखांफैदों। बे बाराव मानो गासैबो हारसिं जालांजोबखो? एसेबां लोगोमोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आरो बे बारनि राजखान्थिनि इलेक्शनाव जोंनि बर' फिल्माव ओंखारग्रा, एलबामाव ओंखारग्रा मेथाइ रोजाबगिरि बायदिसिना, बे बारनि इलेक्शनाव गोबां आर्टिस्टफोरखौनो जोङो राजखान्थिजों लोब्बा लानानै बाथ्रा बुंनायखौ नुगासिनो दङ। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। सोरबा सिंजों इनडाइरेक्टलि, सोरबायाथ' गावबा गाव पार्टी थाखायो मोजां मोननाय। बे बाराव जोङो अपेनलि आर्टिस्टफोरखौ गोबांखौनो जोङो राजखान्थिजों लोब्बा लानानै खामानि मावनो ओंखारनाय, बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा नोंथांमोना मा सानो? आंहा बिसोरखौ जेबो बुंनांगौ गैया, गावबा गाव गोसो। सोर बबे राजखान्थियाव ओंखारो, सोर सोरजों थांनानै खामानि मावो, बेयो गावबा गावनि गोसो, गावबा गावनि खामानि। नोंथांमोना मा सानो? आर्टिस्टफोरा अपेन राजखान्थियाव ओंखारोब्ला माबायदि नुयो? मानो होनोब्ला आङो कमेन्ट बक्सफोराव थांनानै नायहैगासिनो दङ। गोबां मानसिफोरा बुङो आर्टिस्टफोरा दिनैनि दिनाव राजखान्थियाव ओंखारजोबनो गोनां जाबाय, गासैबो गोबाङानो होनना बुङो, गाज्रि नुयो, बायदिसिना लिरो। दा आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा सानो, माबायदि नुयो? बे नोंथांमोननि साननायखौ लिरनो हागोन, माबायदि नुयो। दा आंनि डायलगा बेनो, एक्टर जानानै मा जानो? खोनासं मोजाङै। एक्टर जानानै मा जानो? दाब दाब जायगा बेरायनो हायाब्ला, गारि गिदिर बायनानै सलायनो हायाब्ला, थाइलेण्ड दुबाइ बेरायहैनो हायाब्ला एक्टर जानानै मा जानो? सेंग्राफोर, एक्ट्रेससो जानांगौमोन। गोबाङा गाज्रि मोननो हागौ, मानो होनोब्ला जोङो एक्टरफोरखौ दाब दाब जायगा, गोजान गोजान जायगायाव थांनानै बेरायहैनायखौनो नुवा। मानो होनोब्ला एक्टरफोरा रांखौनो मोना नामा? एक्टरफोरनो रांखौनो बुरजा होआ नामा? गोबां साननो गोनां। जोंनि एक्टरफोरा बेरायनोबो हाया, गारि गिदिरबो बायनो हाया, नंगौना नङा? नंगौना? आं बेखौ लानासो डायलग होदो दे, बे गाज्रि मोननांगौ जेबो गैया। बेफोरबायदि नङा सेंग्राफोर, आंनि डायलगखौ लानानै एक्टर जायालासिनो थानाङा। मा बेरायनो हायोब्लाल', गारि गिदिर बायनो हायोब्लाल', न' बिल्डिं लुनो हायोब्लाल' एक्टर जागोन नामा? बे नङा ना। एक्टर जानांगोन, सिनायथि जानांगोन, मोजां खामानि मावनांगोन। एक्टर जानानै थिकादार जानो हानांगोन, अब्लानिया बेरायनो हागोन, न' लुनो हागोन, गारि गिदिर बायनो हागोन सेंग्राफोर। जियानो जा, डायलगसो दे। सोरबा एक्टर एक्ट्रेसफोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, आं डायलगसो होदों, जास्ट ओरैनो। दा सोंथिया बेनो, राजखान्थिखौ लानानै जोंनि जा सान्ति सरकार, जों ओरैबायदि नुनो मोनदोंमोन मोनसे समाव, ओरैबायदि लोगोमोन, ओरैबायदि स्टेजाव आखाइ हमलायनानै मोसालायनायमोन, सान्ति, जोंनो सान्ति नांगौ, ओरैबायदि मेथाइ बरनलायनानै, ओरैबायदि स्टेजाव होख्राव होख्राव बाज्ल' बाज्ल' मोसादोंमोन, नंना नङा? दिनै जोङो 5 इयार्सआवनो मा नुनो मोनखो? दिनै गोजौआव थानाय जोंखौ जाय दैदेनगासिनो दङ, दिनै जोंनि दाब दाब जायगायाव बेरायगासिनो दङ, बिसोरनि बाथ्रा बुंनाय भाषणखौ नाय। दिनै 5 इयार्सआवनो मानि थाखाय हारसिं जालांनो गोनां जादों? सोंथि। एसेबां लोगोमोन, एसेबां आखाइ हमलायनायमोन, जोंनि बिटिआरखौ डेभेलप खालामनो थाखाय लोगो जादोंमोन, दिनै मानि थाखाय? ना हाग्रायाव थानाय जोंनि बर'फोर दोङोमोन, माखासे जोहोलावफोर हाग्रायाव थानाय, बैसोरखौ लाबोनानै हाथियार गथायनो थाखायल' लोगो जादोंमोन नामा? मानो होनोब्ला हाग्रायाव हाथियार लानानै थाबाय थायोब्ला सान्ति जानो हाया। बिसोरखौ जेब्ला लेंहरनो हागोन गाहायाव लेंहरखांनायनि उनावनो मा सान्ति जायो, नंगौ नङा? हाथियार हमग्रा गैयाब्लानो सान्ति जायो।
माखासे बिथिङाव। अब्ला बैसोरखौ लाना फैनो थाखायल' आखाइ हमनानै बाज्ल' बाज्ल' मोसादोंमोन नामा? गोबां सोंथि। मानि थाखाय? दिनै बिटिआरआवथ' गोबां खामानि मावनो गोनां दंबयो, दंना गैया? माखासे खामानिफोरा ओरैबायदि पेन्डिं जानानै दङ। जोंनि बाक्सा बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानो गोनां दङ। दाखालि बावै खोनानो मोन्दों बिथां बिस्वजित दैमारि सारनिफ्राय बे जादों, नाथाय हा मोनाखै। नाथाय मोनसे समाव रायजोफोरा फ्रियावनो हाग्रा दानदोंमोन, हा सुदोंमोन जोंनि बाक्सा बरमायाव। आं सानदोंमोन बाक्सा बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जाबायब्ला जोंनि न'खरनि गथ' गथाया स्कुटिजों थांनानै, साइकेलजों थांनानै, ओंखाम जानानै आलु बाथोनजों इउनिभारसिटियाव फरायहैनो मोनगोन। मानो होनोब्ला दिनै जोंनि बाक्सानि गथ'फोरा न'खरनि गोरिबनि थाखायनो क'क्राझार, गुवाहाटी इउनिभारसिटि गाहैनोनो हाया। मानो होनोब्ला गोरिब न'खराव सोरनियावबा 10,000 फैसायानो थाया। सासे गथ'नो क'क्राझाराव थाहैनो गोनांब्ला, पिजि लानानै थानो गोनांब्ला 6,000 आरो एक्सट्रा खरस 10,000 नर्मेलि नांखागोन। नाथाय न'आवनो 10,000 फैसा गैया। अब्ला बैफोरबायदि न'खरनि गथ'फोरा दिनै जोंनि बाक्सा बरमायाव इउनिभारसिटि जायोमोनब्ला दिनै सुबुनकाटानिफ्राय, निकासिनिफ्राय, जोंनि बागानपारानिफ्राय साइकेलजों थांनानै इउनिभारसिटियाव फरायना फैयो। गोबां खामानि दङ। आरो माखासे कलेजफोरनि खामानिया गोबां दङ। आं नाथाय बेफोरखौ बुंनो साना। दिनै मानि थाखाय हारसिं हारसिं जानो गोनां जाजोबखो? मा राजखान्थि सलिदो गोजौआव? मा खालामनो नागिरदो? जोंनि बर' लिडार दैदेनगिरिफोरनियाव ओरैबायदि सोंथि जानानै दङ। जादोंना जायाखै? नोंथांमोना मा सानो? आङो रावनिबो राजखान्थि हान्जायाव गैया दै। मोननै हान्जा, मोनथाम हान्जा, मोनब्रै हान्जा, आं मोनब्रैजोंबो गैया। नाथाय दिनैनि बर' समाजनि राजखान्थिखौ नुनानै नाथाय गोबां सोंथि जाखांफैदों। दिनै मानि थाखाय दसेनो 5 इयार्सआवनो आलादा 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 मानो गोदान गोदान राजखान्थि हान्जाबो ओंखारनो गोनां जालांखो? बेनि काहानिया मा जानानै दं गोजौआव? मा खालामनो नागिरदों? जोंनि बर' समाजनि गेजेराव मा जानो नागिरगासिनो दं? गोबां सोंथि जानानै फैदों। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।